अनस्रि नांगौ लाबोनो हाबाय आरो नायफोरखौ गासैबो बेयाव ज' जानानै जों नोंनियाव आर'ज खालामदों फोरबो जिसु मणिपुराव फोरबो गोजोननाय रंजानाया जाफिनथों आफा मणिपुराव सान्थिया फैफिनदों फोरबो गोबां फोरबो गोजोननाय गैयिफोरनो गोजोननायखौ होदों आरो गोबां फोरबो न'खराव बेबायदि आलाय सिलाय अलखदाव गोग्लैनाय साफ्रोमखौबो आफा नोङो अनखांहरदो औ फोरबो जिसु नों बिसोरनि सायाव अननाय दयाखौ दोनलायदो गोबां आइजोफोरा गोबां गथ'फोरा आलाय सिलाय जादों आफा फोरबो नों बिसोरखौ अनखांहरदो फोरबो गोबां आइजो प्रेगनेन्सिफोरा सैनो गोनां जादों फोरबो नों बिसोरखौ बासायदो औ फोरबो जिसु जाय आइजोफोरा दिनै मानहानि खालामजाबाय फोरबो नों बिसोरखौ बानजायदो नों बिसोरनो गोहो होदो आरो खनसेबाव गोख्रों गसंथानानै फोरबो अ आफा नोंखौ हामबाय होनो हानाय बायदि आरो जों नोंनियाव गथायदों फोरबो जिसु जायनि न'खराव अनजाग्राफ्रा गोमानानै थांबाय आफा फोरबो जिसु बे न'खरफोरखौ आफा नोङो बानजायदो फोरबो नों बिसोरनि जिबनाव गोख्रों गसंनो हानाय गोहोखौ नोङो होदो आफा आरो जाय बैसोआव आवगायलांनाय जोंनि गासैबो बोराय बुरैफोर साफ्रोमखौबो आफा नों गावनो गोजोननायजों बानजायदो फोरबो जिसु नोंनियाव गथायदो फोरबो जेब्लाबो न्यायखौ मावनो थाखाय मणिपुराव थानाय गासै दैदेनगिरिफोरनो नोङो बोर होदो औ फोरबो जिसु जों नोंनियाव गथायदों फोरबो गावखौ आरो गुबुनखौबो जाहाथे थांनानै थानो थाखाय खाबु मोननो हाबावो नों सहाय खालामदो औ फोरबो जिसु आलाय सिलाय जानाय गासै न'खरफोरखौ जों नोंनियावनो गथायदों फोरबो जों नोंनियाव गथायदों our gracious heavenly Father we thank you and praise your mighty name God of endless love ever caring ever strong always present always just you give your only Son to save by his blood on the cross hear the cries of our brothers and sisters in Manipur who have been greatly harmed those who lost their own beloved one comfort them show their restless heart with hope steady their second spirit with faith grant them justice for their cause enlightened by your Son then Lord we pray that every family will always be united in love we pray that they will be strong in facing silence and problems they will be continue to support each other all the time we ask that you prevent them from any form of division may they find comfort and strength from each other in times of need Father we pray that safety of children and women elders in Manipur state let angels hold their hands at all the time is their worries and provide opportunities for better life give them hope where there is no hope and provide wisdom as they work through their trials Holy Spirit comforter of our hearts heal your people wounds and transform brokenness into wholeness